हेल' लोगोफोर नै फैलायबाय मैखुन मा होनो मैखुन बानायनो जिगाब दानफैनोसै ओमफ्रायो रुनोसै जिगाब दानफैनानै नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंबा ना मा होनो बिदिबा फैदो आंजों फिनबाय नै जा मैखुन बानायनो जिगाब दानफ्लेगासिनो एबाराव मैखुनखौ आंनावनो मोनबाय थासिगोन जिगाबखौ नै दानफ्लेबाय दा मोनायाव रुनोसै जिगाब दानफ्लेखांनानै रुनानै रुनोसै बानायनोसै आरोना सोरबा हाजिरा मावफैनो गोसो दंबा होगोन आङो खाथिनि सोरबाफोर नायोबा फैदो हाजिरा सोगोन आङो टाइमबो गैखाया नै आंहा दानफैनो बेलासिलायबायसो नायलांबाय थादो बिदिबा दानफ्लेगासिनो नै जोंहा नै बारा खम बोलो बाहायाबा जाया नै नांखागौखा सिखायाथ' दानबाबो जाखाया मैखुन जाग्राफ्रा लांफैनो हासिगोन आंनाव जायफोर मैखुन जाग्रा लांफैदो एबाराव मा होनदों बेखौनो दानदिनै रुवाबाबो जागोन खोमा होनदां फुङावनो दानफैनाय जानांगौमोन फुङाव दानासैना आंबो हाथाय जाहैबाय दा दानफैनानै साथामसो हाजिरा मोनोबा मोजां जाथारगौमोन सोरबा मावफैनो गोसोबा नैबे भिडिअनि गेजेरजों फैनानै मावफैनो हागोन नै आदै मादैमोन आगैमोन फंबायमोन बिनानावमोन दा मोनाजासे दाननोसै ओमफ्राय गाबोन फुङाव जानाय नंला बेलासियाव दानफैबावनानै गाबोन मोनायाव माबादोब्रा रुदोब्रा आं गाबोन दाहर खालामसिगोन जाया नों समनिया रुपआवसो थांगोन ना गाबोनथ' सुनिबारसो नै जिगाबखौ बिदि थनबाय नै बिदि दाननांगौ आंना आगुआ खालमासि गावसिनि बार बिगानि माइ जिगाबखौ हरबावगोननो बानायनो जिखाबावो बार बिगानि माइ नङा आबैयासो गावस्रा एबार माइ गायगोन ना बै माबानिखौ नोंनाव बानायफैबाय थानोसैब्रा आं बानायसान्दि फैबाय थागोन आङो लुखाबाय आरो आङो बेखौनो टारगेट लाखाबायबा बानायलांबाय थानोसै होननानै माबा मोनसे जिउआव थांखि लानानैसो खामानिखौ मावनांगौ होनबानो साक्सेस जायो आरो ओमफ्राय आं दा जेरै लादों मावदोंबो नै थांखिजों लोगोसे नै जालांहांबाय नै रोगाबायबो दानबायबो रुबावसैबो नामसिगौ नोंनाव रेजेर हैजोबबायथ' नों ओइथिं मोखां जाबा आराम जाबाय माबादोलाय बन्द' खालामदोलाय मास्क गाननानै दानबाय आं जिगाबखौ नै गफङो हाद्रि गफङो ओंखायनो मास्क गानबाय दानबाय दानखांनायखौ बस्थायाव सोनोसै नै दानखांनायखौ बस्थायाव सोनोसै दाननायाथ' दानखाङाखै माने दाननानै बुरजा जानायखौ सोनोसै आरो बस्थायाव सोबाय नै
बेनो नै बुरजा जाबाय नालाय बस्थायाव सोबाय नै नङाबा बेखौ दानजोबनांगौ नै बेखौ दानजोबनांगौ रोगाबावनांगौ नै बिदि लानानै दानो नै गय बागान सिङावसोखा जोंना जिगाब दोननाया नै गय बारियाव गय बारि सिङाव गय बारि सिङावसो जिगाब रोगा नै जिगाब सोग्राया हाजिरासो गथ'आ हाजिरा मावबावदों हाजिरा मावफानोबा फै जोंजों बेहा नोंना हाजिराया बेसेबांमोन आंना हाजिराया 400 होथारालां एफा खिलेले गथ'नो 400 थाखा सोनायल' नै जेबो खस्थ' गैया 400ल'नो बेनो फोजोबग्रोथोंसै हा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर सानाबो हाबबाय नालाय ओंखायनो मोनासि जाबाय ओंखायनो दोनथ'बाय बाय बाय